सान्तिपुर फुंखा इन्टारप्राइज बाजार शोरूमा फुजानि थाखाय गिदिर अफार लानानै फैदों। गासैबो रोखोमनि गोजाम बाइकखौनो सोलायनानै लांनो हागोन गोदान बाइक। सान्तिपुर बाजारनि भुटान रोडनि साखाथियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार शोरूमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय फुजानि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा NS 160 बाइकखौ 13,999, पालसार 150 खौ 12,999, NS 125 खौ 8,999, पालसार 125 खौ 8,999, प्लेटिना 110 खौ 7,999, CT 110X खौ 7,999 डाउन पेमेन्ट होनानै लांनो हागोन। नोंथाङा नोगोद रांजों बाइकखौ बायोब्ला 1,000 केशबेक खालामफिनगोन। बेजों लोगोसे 5 लिटार पेट्रल फ्री, प्रेसार कुकार फ्री, हेलमेट फ्री आरो फ्री लटारि कुपन हरफानाय जागोन। लटारिनि सेथि बान्था वाशिं मेसिन, नैथि बान्था रिफ्रिजारेटर फ्रिज, थामथि बान्था एन्ड्रइड टिभि, ब्रैथि बान्था स्मार्ट वाच आरो बाथि बान्थायाव दं एन्ड्रइड फन। लोगोसे नोंथाङा बाइकखौ मोनलांनो लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड आरो बेंक एकाउन्ट। अब्लालाय मानोथो नेनानै थाबावनो? थाबैनो सुलुद लादो। जानबुं नं 7099100995 एबा 60038171991।